फोरबोखौ गिबियाव हामबाय होग्रोदों बे गोथार समखौ जों साफ्रोमनोबो जानो होनायनि थाखाय नैथियाव सामलायगिरि बिथाङा बे खाबुखौ होनायनि थाखाय आंनिफ्राय गोजोननाय बावबाय बिसेस आं ओरैनो मिशननिनो सासे सोद्रोमाखा हिसाबै बुंनांगोन आं सानाखै अब्लाबो मोननैल' बुस्थु आं बुंनो नागिरदों मोनसेया जादों जोंनि सरकारा जेब्लायबो BBC-जों दंबाय दङ BBC-जों दंबाय दङ मोनफ्रोमबो डिनोमिनेसन मोनफ्रोमबो हारि मोनफ्रोमबो धोरोमजों जोंनि सरकारा जेब्लायबो थाबाय थागोन अब्लाबो नोंथांमोननिफ्राय जों मोनसेल' मोननो लुबैयो बे जादों सान्थिनि थाखाय जोंनि मावनायाव हेफाजाब होयो अबंलावरिया आनान गसाइया बा जिसु ख्रिस्ट'आ बेनि थाखाय आर'ज खालामफानो थाखाय जों नोंथांमोनखौ गोसोखांनो खावलायनाय थाबाय नैथियाव थांनाय मोनसे डिसकासनाव आबसुनि दैदेननायाव जोंनि सरकार आरो माखासे दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेलफोर जोङो हम मिनिस्ट्रिजों सावरायहैदोंमोन आसाम गभर्नमेन्टजों लोगोसे ट्रिपार्टाइट बायदि बावहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया जोंनो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे फैगौ समाव भारत नाङै जुदि अग्निवीरनि इन्डियान आर्मिनि मोनसे पार्ट बियो बेखौ ट्रेनिं होनाय जायोब्ला BTC-आव मोनथाम जायगायाव ट्रेनिं सेन्टार बानायनाय जाथों होननानै बिथांमोना बाथ्रा होदोंमोन बेनिनो नै दा फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि मोनसे एवारनेस प्रग्राम जागासिनो दङ आं खावलायनाया बेनो जोंनि सरकारनि जानानै जोंनि साफ्रोमबो ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाया जेरावखि थाया मानो 18 बोसोरनिफ्राय 21 बोसोरसिम फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ बाहागो लायोब्ला मोजां मानोना जोङो गावखौ दानायजों लोगोसे फरायफुबाय थायोब्लाबो बाहागो लाफानानै न'खर दानाय समाज दानाय आरो बर' हारिनि माहारियारि बा दाखांनायाव जे हेफाजाब होयो बेखौ मावनो हाथों होननानै साफ्रोमबोनिसिम इसोरनियाव गेदेर मोनसे भरसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। हामबाय होनाय जाबाय।